गासै रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो बे नैबे जि सुबुं गौमा बेनि गेजेर बेवहाय बाहागो लादों आरो जोङो दिहिरा समस्ति आरो मुसलपुर समस्ति आरो बागानपारा समस्तिनि जों केन्डिडेट आरो जों आफादगिरि खख्लाबारि समस्तिनि बिथाङा जोंनि बिजाथि आरो बे हिसाबै बिथाङाबो बेवहाय जों जयै बाहागो लादों बेनि गेजेरजों नुनो मोनदों दिनै जेसेबां बेवहाय रायजो राजाफ्रा बाहागो लादों दे जि जोंदि सोलायनाय बे सोलायनायखौ जोङो 2020 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थि बेजों मोनगोन बेयो जोंहा रोखा जाखाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे सोलायनाय जि मोनसे सरकार बे सरकारखौ जोङो दानो हागोनखौ जोङो रोखाखौ जोङो नुखादों। दा बे बिपिएफआथ' थानाय नंलिया आरो नैबे जि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि उनाव बिपिएफआव थाहैनाय नंलिया थायोबा सानै साथामसो दैदेनगिरिया थागोन आरो बेनि अनगायै खिन्थु रावबो बिपिएफआव थानाय नंला बिपिएफ नागारनाया रोखा जाखाजोबनायखौ जों नुनो मोनदों। बेवहायथ' जिखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङा हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेराव मालाय बुजापरायानो दोंखालायनो बे बुजापरा लालायखानासो बुंलायखानाय होननानै बिथांमोनहा बुंबाय थादों। दा बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा इसारा होदों जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया। जोङो इउपिपिएल हिसाबैनो जोंहा राफोदखा इउपिपिएल हिसाबैनो जोङो 40टा समस्तियाव 40टा बियाबाव जोङो माने जों कन्टेस्ट खालामखादो आरो बे हिसाबै जों फैबाय थानाय समाव जोंहा जि इउपिपिएल गोजायैनो जोङो आवगायलांनो हागोन आरो इउपिपिएल गोजायैनो जोङो माने मा होननानै बुंदों दे सरकारखौ दानो हागोन बे रोखा बे बिथांमोननि बाथ्रा बिथांमोननि गेजेराव आन्डारस्टेन्डिंबो दंखायो होननानै बुंदों बे बिथांमोनासो मिथिगोन बेखौ। दा बेवहाय जोङो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो आथिखालाव बेनि जि मोनसे डिजाइन रडमेप बे रडमेपखौ जोङो बानायखाबाय आरो बे लाइमोनफोरनि थाखाय जिखिनि जोङो खामानि जायखौ जोङो स्ल'गान हिसाबैनो लाखिखादों वान भट वान सेन्स एन्ड वान जब। दा बेवहाय जाय बिथांमोना बुजिदों बेखौ बुजिखादों आरो बे लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोबां जिखिनि प्लेसमेन्टनि जिखिनि जब प्लेसमेन्ट बे जब प्लेसमेन्टनि जिखिनि माने बिथांमोनखौ प्लेसमेन्ट होनाय बे प्लेसमेन्ट होनाय हाबाफारिखौ जोङो थारैनो मावनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो बेनि थाखाय जोङो दहायनो बुंदों दे जों रडमेपखौ बानायखाजोबनानै लाखिदों।